बड'लेण्डनि मुङाव जिउ बाउसोमनाय बर' जोहोलावजोफोरनि बिथायाव दिनै एसे आगान होफैबाय। बेनो आङो बेयाव फैनाया दिनै गिबि खेब। आङो दिनैसो फैफेरदों, आङो फैफेराखैमोन। थ' मा दङ एसे नायलांसै, लोगोसे नोंथांमोननोबो एसे शेयार खालामनानै होनोसै होननानै भिडिअखौ खालामनाय जाबाय। नोंथांमोनहाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरो। बड'लेण्डनि मुङाव जिउ बाउसोमनाय जोहोलावफोरनि बिथा बियो, बिसोरनि मुङाव सोरजिनाय हा बड'लेण्ड बिखानि बेनो आरो। थावख्रि गयारि, बालांगुरि, बसुमतारी, थ' लोगोफोर, नोंथांमोनहा नुनो मोनबाय बेसेबां मानसिफोरनि जिउ बे अन्थाइ थरफ्रोमबो मोनसे मोनसे जिउआ बा सासेनि जिउआ बेवहाय दङ। बड'लेण्डनि मुङाव जिउ बाउसोमलांनाय नैबे गाबाय, नै बेखौ आङो थिखोनानै होनोसै। बे सोरमोन, बेयो सोरमोन बेखौ मोजाङै सिनायाखिसै, जा गाबायमोन, बेनिखायनो आं थिखोनानै होफिनबाय। नै बे आरो। होमबा जोङो बेवहाय नायब्ला नुनो मोनगोन बेसेबां बड'लेण्डनि मुङाव जिउ बाउलांनानै दासिमबो उदांस्रि मोनाखै बर'फोरा, दा बड'लेण्ड दासिमबो लाबोनो हायाखै। थ' लोगोफोर, नोंथांमोनहा नुनो मोनबाय दानो। आङो नोंथांमोननो मोनसे मोननैसोब्लाबो भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोनहा नुनो मोनखाबाय बे अन्थाइ थरफ्रोमबो सासे मानसिनि जिउनि अन्थाइ थाफा। अब्ला नोंथांमोनहा मिथिनो हाबाय बड'लेण्डनि मुङाव बेसेबां मानसिफ्रा जिउ बाउलांनो गोनां जाखो। थेवबो दिनैसिमबो बड'लेण्डखौ मोननो हायाखै।
दासिमावबो बर'फ्रा जिरायनानै थायाखै बड'लेण्डनि थाखाय जों साफ्रोमबो नाजानांगोन आरो बिथांमोननि जिउमाखौ जोङो मान बावनो नांगोन जाहाथे बिथांमोननि जिउमानि थाखाय जे बिथांमोननि नाजानाय बे नाजानाया सानसेबाबो जाफुङो आरो सानसेबाबो बिथांमोननि थांखिनि थाखाय बड'लेण्डआ जाफुङो जोङो बेखौ नाजानो नांगोन आरो जों जेब्लायबो हास्थायनांगोन।